सफैबाय दंमोन आयै आंनो सेन्टाराव थांनो फैसा 500 नांगौमोन बे 300 थाखाल'जोंलाय माथोनो दे जाबाय थांगौहाय र' फैदोहाय फाग्लिफोर नै जा मोजां नुखादोंहाय आयौ फाग्लिखौ दिनै एक्ट्रिस बायदि नुखादों जागोन अबावबा फाग्लि मोजां मोननाया बहानो जाखो नोंनालाय आंना गैयाहाय फाग्लि नोंनालाय आंना दंमोनहाय दाख्लै लकडाउननि थाखाय ब्रेकआप जाबाय Jali, sekolah hancur nama. Apa nama? Kau lagi sih nengen, sekarang jauhnya. Ma, nenggulah sini. Wah, bargone. Kau, lama hogar. Hom, bikau. Hogar, aku hogar. Hogar. Urilanan boy. Boy, doi masih rawlanan tuh. Huyur lana boy. Bos, sekali madu gutau madam tergoleh. Surbila. Mada sarab. Woi, besok lakukan mau kan? Nungapa mak kalian? Thopla tu kathar. Jangan nunggali relana video. Ribu. Lebe salah suara tobla-bla. Oi, juga mana tenang nah. Mana. Om biko. Hai. Ah. Nah.
होनानै हो Woi, gimana kayak kerja dong, Bah? Gue hutang babes sekolah utang nana pilai. हाब बिदिसो बुंबावदों नोङो Woi, pilai. हाब मा जाखो नोंलाय नोंला लागायना हो बोरै जाखो हाय लागायना हो Ada fैद' गासै मानसिजों दाखालिनो मोजां Oh, pilai namun nana. टिउसनाव फैदोंमोन आदा Oh, sudah bidik balai sih. दाबो गोसोथार माथो बाजि गावनाव एसे लोंलांसैलां दिनै दा आदाया हारसिं लागायथारदों Fai, zero fai fungbai. बाजिना खाबुंसि बियोदोब्रा Fai, bazai, kap gongsi labule. Nung fai dong beran mazan zadong fungbai. हा दालाय गंबेसे लोंखो Eh, bene. लोगो मोनलै गालायनो हाथ्रा बाजै Eh, mari tuh garis jalan ke fungbai. बिदिनो गोसोथोनायाबो गारजाबाय बिमाफ्राबो फैसा बिबाबो हरनो नागिरा जत्थ' लकडाउन जाजोब्बाय आंखौ Nunggu nama. लों लों दहायनिफ्राय बिमानिफ्राय 300 थाखा लाबोखादां सिन्था गैया बाजि गावरिनि जुमा गोसोथारलै Marli. Fungbai, जोंनियाव गिदिर मोनसे पार्टि दं बेवहाय नोंबो थांनो नामा? थांगोनब्रा थांगोन जागोन थांनो हागोन थाखा फैसानिथ' जेबो आंखाल गैया आरो बेफोरखौथ' मेल्ला मोनलोंखायो थाखा फैसा एभेलेबेल पुरा फंबाय जागोन माला होनदोंमोनलाय थारिखखौ बावलायलांबायलां बै माबा मासनि 2 थारिखआव ओंखारबानो जाबाय मानि मा मास फैगौ मासनि 2 थारिखआव ओंखारदे फंबाय फैगौ मासनि 2 थारिखआव औ ओइद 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 माथो जाथारलालै दिनै गोग्गोम आंबोलै ओइ साइकेलाबो गोग्लैबावबायसोलै आयौ खर'आनो गिदिंजोब्बाय माथो आंना ओइ ह लामायानो बबेजोंमोनब्रा सेन्देलाबो गबावबायसोलै इस्ताबनो साइकेलाबो थागान थाला जाखो इस्तेनालाय खोरो साइकेलाबो थाया माथो इस्तेनानो सेन्देल माथो दिस्ताब नोंखौ गानलालां नोंखौ थेबासो लानोसै आं जिबावलाय बिबाजो रायजाखासिगोनलां फैसाखौ जेन थेनसो हरखाथारदोंमोन आंनो न'आव थांदों रोंनांलाय गोरबो खनायाव मा दं नों दावखाया दं ओइद नंबाय माथो गैलालै लामायानो बबेथिं जाखोब्रा लामाखौनो आन्दायबाय माथो आं लामायानो बबेथिं जाखोलै साइकेलाबो दिस्टाबथार बबेथिं जाखोब्रा लामायालाय जाथारलालै
माला न'नि बगोन आंलाय आयै आयै न'आव दंना गैयाब्रा मानसिफोरालाय दिनै आयै आयै गैलालै दिनै नुहैबाय आंखौ आयै गैलालै आयै गोसथोनायाबो गारबायबा माथो खालामबावनो बारा लोङाखैलै आयै एसेल' लोंदों नायलाय फिसा नाय नोंदानि आखलखौ नाय लोङाखै जागोन बियो दहाय फुङाव 300 थाखा लानायखौ लोंना फैजोबबाय बियो मा सामफ्रामबो रायनायल' ब्रा आयै नोंसोरखौ थालां नोंसोरजों थालां नोंसै आं मा बुंनोसै जोंलाय फिसा थादो नोंसोरनो सुख सान्थि बाय बाय थां नों बहा थाङो थां ओइ बिमा फिसाखौ मा बुंना हरगोन नोंलाय फिसाया मा मोनसे जाबा नोंखौसो मोनगोन आं गनाय नङा खालि जौ फिसा फिसा एखे जाथारबाय बिसोरो थांदो फिसा न' सिङाव होद सासे थाबैलै आदान मा खिथायबावनांगौ माबा मोनसे जासिगोन बे बस माथो खारबोगासिनोसो मा मोनसे जालायबाय बे उरखौ मोना मा जालायखो बिसोरलाय दाम जाबायबायसो नामा दाम जालायबायसो खोमा बस मा जाबोलायखो नोंसोरलाय बबे गामिनि बे सेंग्रायालाय बे सेंग्राखौ आंनो साननैनि गेजेराव नांगौ सेंग्रायालाय माबायदिमोन सेंग्राया थब्लाब्लामोन बस माबायदि थब्लाब्ला सेंग्रामोन बेलाय हेइ बेबायदि सासे सेंग्राजोंनो फैजा जाबाय नोंसोरो माबायदि सेंग्राफोर नोंसोरलाय लाजिनाय मोनासै नोंसोरो लाजासै नामा नोंसोरो मुर्खफोर हो ओरैनो फिदों आं नोंसोरखौ मोसौफोर सैमाफोर मोसौ बलद थांदो नों न' नोंसोर नङा थाथ' आंनि फंबायखौ बुनावग्रा सोरमोन बेलाय बस उरखौ बसआ सासे सिख्ला बोदोंमोन बे समावनो सासे सेंग्रा फैनानै जोंखौ बुना हरबाय बस मिथिनाय बायदिब्ला बे सेंग्राया काश्मीराव आर्मि साख्रि मावोनो बे सिख्लायालाय माबायदिमोन आरो बबे गामिनिमोन हमनानै लाना फै मोसौफोर बस खुलुमबाय बस दिनैनि थाखाय गोदान मोसौ बलद मा होनदों नोङो मानसियानो जौ सोमोलोंजोब्बाय माथो जौ सोलोंना फैदों नामा नोंलाय बुरबक बिनि खायदाया आंनाव दं बस बिनि बिदाया आंजोंनो थारिखआव लेंबोखाबाय नों सिन्था खालामनाङा बस गुड बिदिनो जानांगौ बिदिनो मोजां रादाब होफैबाय थानांगौ अब्लासो गोसोआव गोजोननाय मोनो गाबागाव जायगायाव थांदो मोसौफोर सैमाफोर Woi Bazai, woi Baba, nuling macam orang mansipalai. kau tahu lebih yang mana? Ada sanggup kadang-kadang. Sopi baik Bazai.
Woi बाजै गामसा गांसे लाबोलाय अ सफैजोब्बायना जिराय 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 बर्डआवबो मा मा लिरना दोनदों नोंसोरलाय मैया मानो फैयासै मैया टिउसनाव फैबाय थानाय समाव उरखावमोना लामायाव लोगो मोननानै गाज्रि आखु दिन्थिदोंमोन सार बेनि थाखायनो आं फैनो हायासै आरो लोगोफोराबो आंनि थाखाय फैनो हायासै आरो जोंखौ हमनाबो लांदोंमोन सार खिन्थालायबायसैलै जाबाय दानाबा आंखौबो खिन्थाबा अ जिराय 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 बिमा बिफानि अनलायनाय बिदा फंबाय अनलायनाय बिब' बिनानाव दायो बे अननायखौ आं फोरोंनो लायाखै आं नोंसोरखौ फोरोंगोन दि दायो खोनासंलांदो हमनानै ला आंदै सार जिराय जिराय दिनै एसेनोसै नामा थांलाय दिनोसै आयै मा ओंख्रि संदों ओमफाया अमा बेदर लाबोदोंमोन बेखौनो संना दोनदां टिउसन थांनोबो सम जाबायमोन ओमफ्राय बाबायालाय अबाव थांखो नोंसिगि फैदोंना बेखौनो खबर लानो मा थांदों सुखि फैदों बेखौनो आंखौ फनखौनो हराखै बियो र' हेलौ हेलौ अ नै ओंखारगासिनो अबाव दं नोंलाय टिउसन सेन्टाराव अ ओंखारगासिनो नै आंबो ओंखारगासिनो जासिगोन र' आंनाबो ओं थाबैनो फैदो औ जागोन दे एफा गोबावनि उनाव लोगो मोनलायनाय नालाय औ थांगासिनो नै जाबायनो आंनाबो दे होमबालाय ना दोनथ'दो सुखे एसे मोजां देरलांनो हानांगोनलै जाबायलै थांसै ओइ बाजै एसे बेरायना फैनो आं ओंख्रिखौ एसे गोथावैनो संना दोन
माथो दासो फैहांलाय टिउसनाव माथो आदासलाय मा खालामफैदों बेयाव दहाय सुखेया लंहरनायखाय फैदोंमोन आङो ओमफ्राय दा नोंसोर सुखेजों नोंसोरसो टिउसन लायो होमबा औ टिउसनखौबो खैथासोनिफ्राय लायो 10टानिफ्राय लायो मा दासिमबो फैया आरो जा गरम बोथोराबो एसे बार जानां सफैबाय सुखे बिथाङा आंनि सुखे आरो बियो काश्मीरनिफ्राय मैयासो फैदों बिथांनि मुङानो अनजालु हाय सुखेनानो टेलेन्टआ बारा खोमादां एसे फोरोंना होदो दे सुखे हानाय नङा खोमा सुखे नोंनो फोरोंदो खोमा दे दिनै सानसेया जागोन दे बिदिबालाय एसे फोरोंना होनोसै जों बिदिब्ला दिनै मोनसे आयदा सोलोंगोन बेनो जादों जोंहा मा होनो नाजानाय बे माने नाजानाया जोंहा आउट नलेजसो बियो बिजाबावबो गैया दा नोंसोर मोजाङै खोनासंलांदो बिदिब्ला Try again, sir. Jaya Pramasi. दा जोंहा नाजानाय मानोथ' ट्राइ होगोन होननानै नोंसोर मिथिखाबाय दा जों बोरै नाजागोन ना नाजानाया ओरैबायदि माने जाय बुस्थुखौ नों माने मोननो हास्थायबाय थायो एबा लुबैयो बे बुस्थुखौ नों मा खालामनांगोन जों नाजानांगोन एबा ट्राइ खालामनांगोन जेरै हमनानै ला बे हाजोआव नों गाखोनोबाबो नों मा होनो नाजानांगोन नङा होमबा बेबो नाजानाय गोसोआव लादो होमबा बेबो नाजानाय जायो बेनोब्रा जोंखौ बुना हरग्राया दुगाथार फोरोंफैलायलायबावो होनांगौलै बेखौ मोनबा आंखौ बसनो खोन्थाहैनांगौलै बेखौ ओइथ' थांसैथ'
मा जालायखो बस मिथिनाय बायदिब्ला दाख्लैनि सिख्लाया दा बेलासियाव नायलां सेन्टार थाङोनो बोरै मिथिनाय नोंलाय फंबाय टिउसनाव रायलायदोंमोन बिसोर बस बिनिफ्राय आरो जोबथा खाबु मा दंबावो थौ रथ' फंबाय थौ दिनैबा हले दामहैनांगौ थौ बस बाजैजोंसो रायलायदों नामा फंबाय थौ दाख्लै सिख्लाखौ बोना लायनोसै नोंनो हाबा होनो बस आंबो थांगोन र' थौ हेलौ नोंथां खबरा बोरै बबाव थांनो नागिरदों नानि मोनालाय नायलां सेन्टाराव थांनो अबाव फैनायमोन आदायालाय नै दैमा जिङाव एसे बेरायफैदोंमोन आं आरो लोगोफोरजों एसे खबर लादोंमोन आं ओमफ्राय नोंसोरलाय माथो लायनो नायलां सेन्टारावलाय देलायग्रा लाना फैनाया दा जारौनि मुङासो मामोनथाय सोंनाबो लानो बावदों आं नोंनिखौ आंनिया अनजालि दैमारि अनजालि नोंनि मबाइला मारखौ हरलाय नायलाय नांदोंना नाङाखै नांदों जाबाय दे मालाबा सम मोनबा फन हरगोन आं दे बिदिबा थांलायदिनो जागोन दे ओइ र' आर्मि बाबु दं थाखुमा थाथ' र'ब्रा र' फाग्ला फैगौ आर्मि बाबुआ थांबाय दाखालदायालाय वा खारबावनो हमदो मोसौफोर हाब बेथ' अनजालिनि रावसोलै जानाय नङा थांनांगोन मा दाबो मोनफैया जाखोब्रा बोथोराबो जि गरम ओइ साथा मोजां हम आंनो थांफाबानो जायोमोन थिनहरनानै लानानै लससो जाबायगोनदांलै बोरै जामारखो फैजालायबायसो नामा जोंना फंबाय उरखावा हनै फैबाय बस हनै फाग्लिनि खिफिनाया मासे गोथाव मोदोंब्रा सफैबाय ना फंबाय सफैबाय आदा बेनो नामा औ आदा बेनो मिलायथारगोन माथो फंबाय नोंजों माथो बेवाइ जागोननि खावलाया नारें खमला बायदि समायनाथारलै फंबाय आयु हाबाब बेयो माथो आंनि समायथारगोनलाय बेयो आंसोलै बस नोंनि नङा ओइ मोसौफोर लादो थौ सोर नोंलाय मा नांगौ बबेनि सेंग्रा नोंलाय हा बोरो बा माथो एक्टर बायदि थारलाय बेलाय दिनै बहा बारग'बावनोलै बोरो मा जाबाय थादों नोंथां गैलां दुखैदों माबा गोख्रै गुड बोखां मानसिया बोखां होबावनां मा
जानजिना फै हैया बस जानाय नंला खारनांसिगोन आइदै मा जाखो बुना गालांखो मलमसो नायजोबनांसिगोन नामा मोदोमा साजोब्बाय माथो आइदै फंबाय मा जाखो सिखारदो फंबाय सिखारदो आदा दिनैनिफ्राय हिन्जाव खावथारलाना आइदै खावनांगौ